खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीआव 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि खावनाय मुवा बेसाद जब्द। गिबि मन्थ्रिया मुकेश आम्बानी आरो अनन्त आम्बानीखौ लोगो हमदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरटीसी मार्लेनाया मासि एंगारबाय। छत्तीसगढ़आव नक्सल एनकाउन्टार, सा 12 नक्साली जिउ खहा। लामा जाब्रबथायाव 2 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। 22 किल'ग्राम गान्जाजों लोगोसेनो 4 ड्राग्स फालांगिरिखौ खादों पुलिसआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमायाव 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि खावनाय मुवा बेसाद जब्द। गुवाहाटीनि गुबुन गुबुन मन्दिर आरो धोरोमारि फसंथानफोरनिफ्राय खावनाय बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ बोखांनो हायो। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै गरसुक पुलिसआ लाचितगड़ फरायसालि साखाथिनि डेम्पआव सेग्रोमनानै बोखांनो हायो 1 कौटिनिबो बांसिन बेसेननि खावनाय मुवा बेसादफोर। रिपर्ट बायदिब्ला बे अपारेशनखौ खालामनानै पुलिस बिफाना गावनो सोमोनाङो। नोगोरमानि गुबुन गुबुन धोरोमारि फसंथाननिफ्राय खावनाय मुवा बेसादजों आबुं जानानै दङमोन HA ट्रेडिं एजेन्सिया। पुलिसआ बे अपारेशनाव कास आरो पितलनि गं 100निबो बांसिन थोरसि, गं 232 कट, गं 20 घन्टा, गं 68 धुप धानि आरो खुरैफोरखौ बोखांनो हायो। बेल' नङा, पुलिसआ APDSLनि बेसेन गोसा एलुमिनियामनि थार, बस्थायै बस्ता तामानि थार, ई-रिक्सानि थर 14 बेटारि, सिखाव खावनायाव बाहायग्रा गिदिर फिसा रेन्ज, स्क्रुड्राइभार बायदिफोरखौ बोखांनो हायो आरो बेजों लोगोसेनो 2 सुबुंखौबो पुलिसआ एरेस्ट खालामो। नाथाय हासान आली मुंनि सासे सिखावआ पुलिसनि जेनिफ्राय बारग'लांनो हायो। हासान आलीया HA ट्रेडिं एजेन्सिनि बिगोमा। रिपर्ट बायदिब्ला धुबुरीनि थागिरि हासान आलीया गरसुक थानानि साखाथियावनो डेम्पु खुलिनानै बोसोर सिखावनि साम्रायजोखौ सालायगासिनोमोन। सिगाङावबो बेटारि खावनायनि अजदआव जोबथेसालियाव थांनांदोंमोन हासान आलीया। बेल' नङा, कभिडनि समावबो मुलि खावनायनि अजद सिखांदोंमोन। हासान आलीनि बिथोनावनो गुवाहाटी नोगोरमानि मन्दिर आरो मस्जिदफोराव लुट खालामनाय जाथाया जादोंमोन। बबेखानि खारखुमानाय हासान आलीखौ गरसुक पुलिसआ नागिरगासिनो दङ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। भारतनि मुंदांखा उद्योगपति एबा दारिमिनगिरि मुकेश आम्बानी आरो अनन्त आम्बानीखौ लोगो हमदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सनिबारखालि मुकेश आम्बानी आरो अनन्त आम्बानीखौ लोगो हमदों होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया एक्सनि जोहै मिथिहोदों। बबेखानि मोनसे जर'खा मेलाव लोगो मोननानै गोजोननाय मोन्दों। मेलाव उद्योग 4.0नि थाखाय आसामखौ भारतनि इयुननि फालांगियारि मिरु खालामनायनि सायाव सावरायजादोंमोन। आं मिजिंथियो दि एडभान्टेज आसाम 2.0नि जोहै आसामाव रिलायन्सखौ गुबैयै बाय'फुएल, फिनटेक, टेलिकम आरो गुबुन गुबुन जौगाबोनाय सेक्टरफोराव थाथायखौ फुवारनो आरो गावनि सानखांथिफोरखौ गोख्रों खालामनाय नुनो मोनगोन होननानै गिबि मन्थ्रिया एक्सआव लिरदों। मख'जाथावदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बावैसो एडभान्टेज आसाम 2.0नि थाखाय हादरनि आरो बायजोनि गोबां दारिमिनगिरिफोरखौ लोगो हमदोंमोन। मख'नो गोनांदि भारतआव दारिमिन 4.0नि ओंथिया जादों भारतारि दिहुनथाइ सेक्टरनि सिङाव दारिमिन 4.0 टेक्न'ल'जि एडप्शननि सायाव सावरायनाय आरो बेखौ फोसावनायनि सायाव बांसिनै नोजोर होनाय मोनसे सन्मिलन एबा फसंथान। सरासनस्रायै अट'मेसन, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, IoT, बिग डाटा एनालाइटिक्स आरो जौगा दिहुनथाइ आदबफोरखौ लाफानानै दारिमिन दैदेनगिरि, रोंग'साफोर आरो खान्थि बानायगिरिफोरखौ खौसे खालामनानै बे सोलायनायजों लोगोसेनो खाबु आरो जुजिनायफोरखौ संनाय। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरटीसी मार्लेनाया मासि एंगारबाय। दिल्ली विधान सभा बिसायख'थिया आम आदमी पार्टीआ गाज्रि जेननायनि उनाव दिनै गिबि मन्थ्रि आरटीसी मार्लेनाया लेङाइ रायजो बेंगिरिनो गावनि मासि एंगारनाय लाइजाम गथायो।
बेनि उनाव पार्टीनि आफादगिरि अरविंद केजरीवालनि न'आव आपनि गोदानै सायख'जानाय एमएलएफोरनि मोनसे मेल जथुमो। गुबुन फारसे सोर दिल्लीनि गिबि मन्थ्रि जागोन बेखौ दासिमबो रोखा खालामनो हायाखै गोहोआव फैनो हानाय बीजेपीआ। बीजेपीनि गोदानै सायख'जानाय एमएलए प्रवेश वर्मा, कैलाश गेहलोत, अरविंद सिंह आरो राजकुमार चौहाना दिनै फुङावनो मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहखौ लोगो हमो। बबेखानि बै साब्रै दैदेनगिरिनि गेजेरनिफ्रायनो सासेया दिल्लीनि गिबि मन्थ्रि जानो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला दिल्लीनि गिबि मन्थ्रिखौ लानानै अमित शाहजों मोनसेनि उनाव गुबुन मोनसे मेलाव सावरायगासिनो दिल्लीनि एमएलएफोरा। अब्लाबो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया विदेश दावबायनायनि उनावसो गिबि मन्थ्रिखौ थि खालामनाय जागोन। मख'नो गोनांदि मदिया 12 आरो 13 फेब्रुवारियाव आमेरिका दावबायगोन। बेनि उनाव 14 फेब्रुवारि खालि गाहाय मन्थ्रिया भारतआव फैफिनगोन। अब्ला 14 फेब्रुवारिनि उनावसो दिल्लीनि गिबि मन्थ्रिया रोखा जानो हागौ होननानै सावरायनाया सोलिदों। नाथाय बेनि सायाव बीजेपीआ अफिसियेलि जेबो फोसावाखै। छत्तीसगढ़आव फिन नक्सल एनकाउन्टार। छत्तीसगढ़नि बिजापुर आरो नारायणपुर सीमा ओनसोलाव रैखाथि बिफान आरो नक्सालिफोरनि गेजेराव जानाय मोगा-मोगि गावलायनायाव सा 12 नक्सालिफोरा जिउ गोमानायनि बागै खौरां मोननो हादों। नेशनेल पार्कनि गेजेराव जानाय बे मोगा-मोगियाव माखासे रैखाथि जवानफोराबो जखम जादों। नाथाय खुंथाया बेनि सायाव दासिमबो रोखायै खेंफोरथि होआखै। रिपर्ट बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै छत्तीसगढ़आव डीआरजी, एसटीएफ आरो बास्टार फाइटारनि हानजाया जुथायै अपारेशन खालामदोंमोन। बे अपारेशनाव सा 12 नक्सालिफोरा जिउ गोमानायजों लोगोसेनो 2 रैखाथि जवानाबो मुंख्लं जायो। बेनि अनगायैबो नक्सालिफोरा बाहायनाय माखासे हाथियार आरो गुलि बारुदफोरखौबो जब्द खालामनो हायो। बबेखानि बे एन्टि नक्सल अपारेशना दासिमबो जोबाखै होननानैबो सुलुङाव फोरमायदों। क'क्राझार जिल्लायाव थानाय पर्बतजरानि राजा लामा 17 गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मिथिनो हानाय बायदिब्ला AS17K 0366 नाम्बारनि गारिया बिलासिपारानिफ्राय धुबुरी फारसे थांबाय थानाय समावनो हरखाबै सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव 100 मिटारसो गोजानाव नांथाहैदोंमोन होननानै फोरमायथिदों। बे लामा जाब्रबथायाव 2 सुबुङा गोब्राबै जखम जादों। लोगोसेनो 3 सुबुंफोरा खुनुरुखुमै जिउ रैखा जानायखौ नुनो मोन्दों। बबेखानि क'क्राझार जिल्लानि बग्रिबारि पुलिसआ गोख्रैनो जाथायसालियाव नुजाथि हैनानै जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। गभर्नमेन्ट रेलवे पुलिसआ स्रोद संदाननायनि गेजेरजों सनिबारखालि गुवाहाटीआव ट्रेन नम्बर 12423 DN निउ दिल्ली राजधानी एक्सप्रेसआव सिग्रोमनाय जादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बे सिग्रोमनायनि जाहोनाव 2 ट्रेन दावबायारिनिफ्राय खमैबो 17.8 किल'ग्राम गान्जाखौ जब्द खालामनो मोननाय जादों। बे जाथायाव हमजानाय 2 दायनिगिरिफोरखौ उत्तर प्रदेशनि चनु मिश्रा 29 बोसोर आरो मनोज कुमार 21 बोसोर होननानै मिथिनो हादों। बेराफारसेथिं बशिष्ठ पुलिस आरो एसटीएफ हानजाया गुवाहाटीनि नालापारायाव सिग्रोमनायनि गेजेरजों 2 ड्राग्स फालांगिरिखौ खानो हायो। पुलिसआ खानाय दायनिगिरिखौ कामरुप मेट्र'नि आकाश स्वर्गियारि 25 बोसोर आरो हरिसिङानि रबार्ट बसुमतारी 25 बोसोर होननानै सिनायथिदों। बे सिग्रोमनायाव पुलिसआ बिसोर 2 दुथांनिफ्राय 4.57 गान्जाजों लोगोसेनो नोगोद 5,800 रां जब्द खालामनो हादोंमोन। बबेखानि पुलिसआ खानाय बिसोर दायनिगिरिफोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो गोख्रों राहा लानाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।